नै लोगोफोर रुमा जोंना कालार होखांबाय आरो ना माने पुटिं होखांबाय देखायनो आं ओमफ्राय नै न' कालार होनायखौ देखायनोसै नै जा मोजां नुबायना लोगोफोर टाइल्सआ होखांजोब्बाय ओमफ्राय पुटिं होगासिनो दं आरो दायो बर्थमान ओमफ्राय कालारखौबो गुफुरखौनो होगोन ना मा होनदों नै एसि नायफैदों एसि गरमनि थाखायनो माखौ लानाय जायो नायनि एसि लांफैग्राफ्रा लाबाय जिखुनु नै ओरैबायदि एभेलेबल नै लाबाय नै बेवहायबो बिसोरबो लादों गद्रेज कम्पानिनि जोंना नैबे मोनसे रुमखौहाय हाग्रोबाय आरोना लोगोफोर जोंना नै टाइल्सआबो जाखांजोब्बाय ओमफ्राय पुटिं होखांजोब्बाय नै बिथिंजाय जि मोजां थान्दा जाबाय बेवहाय रुमा ओंखायनो बेयावसो जिरायनानै थाफैथ'यो आरोना जों आराम जाबाय जेबो बुस्थुफोर सोथ'वाखै खालि जोब रुमा आराम हाबाय रुम मोनसे खामानि सोलिगासिनो दंबावो एसि लागायदों दिनैसो जा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय नै लागायगासिनो दङ बिथिं दैखरखौ नै होगासिनो दङ दंखलखौ सरि दैखर होनफ्लांदों प्लास्टार ओरैबो हेल' लोगोफोर दिनै बेसिबांबा गोबावनि उनावसो आङो भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर दाख्लैनि माने ससे भिडिअफोरबो दङ बेखौ आङो सिगाङाव लागायदों आरोना ओमफ्राय नै दा बेखौ आङो माने उनावहाय एड खालामदेरनोसै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं जोंनि न'खौ माने आद्रा खिद्रा खिन्थानानै दोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय जोंना न'आ मा लांखायावनो हाबाय दे ओमफ्राय हाबबायबो आरोना बेवहाय ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव मा जालांजोबलायलायबाय गासिबो ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननो माने दिनैसो एसे खोन्थानोसै लोगोफोर थ' नायलांबाय थाबावदो स' नै लोगोफोर मा लांखायावनो हानानै रेडि आरो ओमफ्राय दिनैहाय पुर्निमाबो नालाय ओमफ्राय बाथि होदोंमोन आरोना ओमफ्राय बोथोराबो जि मोजां थान्दा दा अखा हानाय माइ गायनायनिबो दिन ना दाथ' बयनाबो नै हानानै हनै जौआ ओमफ्राय दहायनो फुजा होदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय नै डिसेन्स जाजोब्बाय आरो गोबावथारसै न' हानाया ओमफ्राय नैबेहाय रुमखौ एसे खिन्थानोसै आङो नै बेफोरबायदि दोनजोब्बाय लेथ्रा जाजोबनानै दं नै फोसाबनाय जायाखै आरोना माने जानला मोनलासो दोनथ'नानै दङ मानसिफोर जिरायनानै ओमफ्राय बिथिं मोनसे ओरैनो बिसिना फिसा सोनानै दोनदों आरो टिभि रुम बियो इसिबां नालाय जोंना मा गस्लाया गब्लंनायसो बाव नै जेबो नङालै ना गरमखाय गाननायानो ओमफ्राय नै बिथिं गारि दोनग्रायाबो फुरा गिदिर जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेजों बिबारफोरा एबाराव आं बांद्राय जोथोन लानो टाइम मोनासै बेखौ न' सिफायनायजों माजों ओमफ्राय नैबेहाय नै गारि दोनग्राखौ बोराया बेबायदि खालामबाय आरो गिदिरनो ओमफ्राय जोंहा आङो नोंथांमोनजों मोनसे सारप्राइज दङ दै लोगोफोर माने आं बेखौ दाबो शेयार खालायथ'वाखै आरोना आं शेयार खालायगोन गारि दोनग्राखौ नायदो गंनै गारि आरामसे सोजाबाय आरो बेवहाय ओमफ्राय मोनसे बुस्थु दङ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालायाखै दे खोन्थागोन आङो र' बेखौहाय एसे उनावहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहाबो बिदाया फैदोंमोन नालाय सासे बिदानि हेलमेटखौ हमनानै एलियान जानो नागिरदों खेरेन्दाया जि फैयोहाय बयनावबो अयथासार खेरेन्दाय दा बिदि जाबाय आरोना लोगोफोर थाबाय गोबावथारसै न' हानाया देखायाखैमोन आरो आङो माने बेस्थ' जाबाय थादोंमोन ना टाइम मोनाखै आरो बिथिं जाजोब्बाय नै दैखर बाथरुम सब जाजोब्बाय थ' बेनो आरोना लोगोफोर आङो दिनैसो जि गोबावनि उनाव नोंथांमोनजों शेयार खालायनाय जाबाय दै खमैबो 1 मान्थ बारबाय खोमा गोबाव जाबायमोन आङो भिडिअ खालामिया माने ओरैबायदि मा होनबावनो मा जे जानानै थांखो लाइफआव माने
इन्ट्रेस्टआनो गैलामोन आरोना आङो भिडिअ खालामनो लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो बेसेबांबा गोबावनि उनाव सानबाय आरोना कि मोनसे भिडिअखौनो माने बानायनो स्टार्ट खालामफिननोसै नामा बिदि मोनसे गोसोआवहाय साननानै माने फुरा 1 मान्थआथ' आरामसे बारखाबाय आरोना ओमफ्राय खालामफिनबाय आङो माने सिगाङाव लानानै दोननाय भिडिअखौहाय डाइरेक्ट जइन खालामबाय आरोना आङो लोगोफोर थ' बेनोसै बाय बाय एबारनिफ्राय नोंथांमोनहा मोजां मोजां भिडिअ नुफिनसिगोन दे लोगोफोर आंनि भिडिअफोरखौ जोङो नै माबा मा होनोमोनलाय न'आव एसे फैदों आरोना लोगोफोर गामियावहाय ओमफ्राय जों दा गामि मोनफैबायानो जोङो थांगासिनो दङ ससे ओरै माइ गायजोब्बाय नै जोंनि बिब'मोनहाबो गायो होनदों नै लोगोफोर जोंहा माने बैग्रि बागान दंना बेखौहाय नायफैदों आरोना लोगोफोर गिदिर गिदिर जाजोब्बाय बिफाङा नै गोदैजों फंबायजों नायबाय देनां थाइबा खिथागोन आं हो दखानाव थांनानै फैबाय दखानाव थांदोंमोन बिफाया फैबाय जों नै सिम आरोना 2.5 बिगा दंबाव आं नायला नानिया उन्दुदोंसो खोमा अखा हालायबावदोंमोन खोमा गारियाव लाबोनो नागिरनाया माबा स्टरेज फुल जानानै होजाबाय थादों आंहा मबाइलानो अखा हादोंमोन दा एसे हो नङा अखासो हादोंमोन नामा होनदां